खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे राजानि सल' खोन्थानो नागिरदों माने हिन्दु राजामोन बे हिन्दु राजाहा गिलु बालु गिदिर रायजो दंमोन आरो बेनिफ्राय सान्थ्रिफोर दंमोन बिदिनो रायजोआवथ' गोनां गैयै दुखुथिया जाल्ला अनेक धरनि थायो आरो रायजोनि राजानि रायजो नालाय बिबाय हारिबो थायो गैयैबो थायो गोनांबो थायो धनिबो थायो थिग मा खालामबाय महाराजाया बुंबाय सान्थ्रिखौ सान्थ्रिखाय थां बे गराया माथाम माब्रै दङ गराया गांसो मोनजायाखै खोमा गांसो हाना लायदो ओरै होननानै बुंबाय आरो माने सान्थ्रिफोरखौ गरायनि गांसो हाना लायनो माने महाराजाया थोनबाय आरो तखननाखि सान्थ्रिखाया मा जाबाय गावखौ हानो थोननाया गावखौ लायनो थोननाया सासे दुखुथियाखौसो बुंबाय आरोखि खोनासं दुखुथिया बोराय थां नोंसोरो फिफा फिसा बे रायजोआव जानोल' रोंगौ लोंनोल' रोंगौ नोंसोर खुनु दिन गरायनि गांसो हाया गरायनि गांसो हायै थां गरायनि गांसो लायथां हानानै महाराजा थोनदों गरायनि गांसोखौ लायनांगौ नोंसोरो लायदो थां ओरै होननानै तखननाखि बे दुखुथिया बोराया बुंबाय हाबाब सान्थ्रि गाहाय आं सासे बोराय मानसि जों फिफा फिसा मावरिया मागि मागिसो जायो जोङो बिदिनो सोरनावबा मोनब्ला जाबाय सोरनावबा मोनाबा थाया जों दिनै गरायनि गांसोखौ हानो हानाय नङा सान्थ्रि गाहाय राजाया गाज्रि मोनबा मोनथों जों गरायनि गांसोखौ हानो हानाय नङा ओरै होननानै बुंबाय आरो तखननाखि सान्थ्रि गाहाया मा बुंबाय एखेबारे राजानो थांनानै खोन्थाहैफिनबाय महाराजा महाराजा जोंनि रायजोनि सासे दुखुथिया बोराया गरायनि गांसोबो हाया आरो बियो जोंनि बोसोनखौ लाया दा बेखायनो जोङो बे रायजोनिफ्राय होखारहरनाया मोजांसै नामा ओरै होननानै बुंबाय तखननाखि राजाया बुंबाय आरोखि होखारहर आंनि रायजोनि बिबान खामानिखौनो जुदि गांसो हानो थोनब्लाबो मावाबा बेखौ मानो दोननो आंनि रायजोआव मानो दोननो होखारहर ओरै होननानै बुंबाय आरो तखननाखि सान्थ्रि गाहाया मा खालामबाय बे दुखुथिया बिफा बिमाखौ फिसाखौ बुसे बुनानै आलाय सिलाय होखारहरबाय आरो आलाय सिलाय होखारहरबाय बिदिनो बिराद गोदाव सोराव थांबाय मागि मागि जालांबाय मागि मागि थांबाय नायदो मुलुगनि मानसिफोर सासे सान्थ्रि गाहाया जोंबायदि फिफा फिसा दुखुथियाखौ बेबादि राजानि खोथा लानानै होखारबाय नायदो रायजोफोर जों बबे जायगायाव मोनजाबावनो बबे जायगायाव थाहैबावनो मागि मागि जायो सोरबा हरो सोरबा हरा बेबादि होननानै गाबै गाबै मागिलांबाय आरो फिसाजोआ बुंबाय आफा जोंनि खाफालाव मानो बिदि जाखो आफा जों दिनै बे रायजोआवबो थानो मोनला रायजोआवबो होखारहरबाय जों बेसे मागि मागि फिफा फिसा बेबादि जाबावनांगौ जाखो आफा ओरै होननानै बुंबाय मा खालामनो आइ फिसा हिन्जाव बेफोर गासिबो पापियानो आं जथ' पापि आंनि बिखायाव आंनि देहा सोलेराव जोनोम मोनामोनब्ला नों बेबादि आलाय सिलाय जानाय नङामोन आइ फिसा नाथाय नोम्फा दुखुथियानाव जोनोम मोननानै नों बेबादि जानांबाय आइ फिसा हिन्जाव आफा ओंखामबो उखैबाय दैबो गांबाय आफा अनोब्ला बै दंफां सायावनो दसे जिरायथ'दिनि ना आफा ओरै होनबाय आरोखि बिफाखौ जागोन आइ फिसा हिन्जाव फैदो लासै लासै फैदो आइ बै दंफां सायावनो जिरायनानै दसे उन्दुहैदिनि ओरै होननानै बिफाया बुंबाय तखन फिसाजोआ बुंबाय थौदो आफा दाना लासै लासै बिमा बिफाजों आरो फिसाजोजों थांबाय आरो थांनानै दंफां सायावनो बिसोरो ओंखाम उखैनायदों दै गांनायजों आलो आलो बे दंफां सायावनो सानैबो उन्दुबाय आरो उन्दुबाय
एसे समावनो बिसोरो सिमां नुबाय जों मानो जाखो बिदि जाखो जोंनि खाफालाव मानो बेफोरबायदि दुखु जिया आलाय सिलाय जानानै जों मानो मेगनाव मोदै खुगाव खुदै जों मानो बिदि जानांखो गाबबाय बिफाया मालाया मिनि बाला बाला जादों थाखो थाखो बिल्डिंआव आलो आलो दङ मालाया समायना रमायना फिसा फिसौ लानानै आलो गोजोन रायजो जादों जोंहा मानो इसेबां दुखुथिया महाराजा नों अननानै जोंखौ बेबायदि होखारालासै फिफा फिसा दुखुथियाखौ दोनोमोनब्ला बेबादि जानाय नङामोन सान्थ्रि गाहाय नों दिनै राजानि खोथा लानानै नों दिनै जोंखौ होखारदों नाथाय नोंबो गनाय नङा सान्थ्रि गाहाय नोंबो गनाय नङा जेरै जोंबो जाल्ला जानांदों नोंबो सात जाल्ला जानांगोन बेखौ मिथिखा गनाय नङा दै गनाय नङा जों फिफा फिसानि साव होनाया सान्थ्रि गाहाय गासैबो राजानि बाथ्रा लानानै नों दिनै अना खाना होखारनाया बे नोंनि इनाय जाबाय सान्थ्रि गाहाय एम्फौ दैगोन सान्थ्रि गाहाय एम्फौ दैगोन फाब नांगोन सान्थ्रि गाहाय एम्फौ